खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै लोगोसे खावलायनाय बादियै बिटिसि ओनसोलजों लोगोसे गासै आसामनि जिल्ला बेंगिरि गाहाय मावख'नि सेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोन 6 दाबिफोरखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारिया दिनै जालाङो। गाहायै बिटिसिनि क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, अदालगुरि आरो सनितपुर आरो बिश्वनाथजों लोगोसे आसामनि मोनफ्रोम जिल्लायाव सोमावसारनाया दिनै जालाङो। बेबादिनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो दिनै बड'फा चिल्ड्रेन पार्कनिफ्राय जागायनानै क'क्राझार सोरखारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालि गेलेग्रा फोथारसिम मोनसे हानजा सुरनाय जायो। बे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बाथ्रा बुंदों दि बिटिआर गोरोबथाखौ मावफुङाब्ला फैगौ डिसेम्बर दानाव 2 लाख सुबुं गौमा हाबाफारि लागोन। बिटिआर गोरोबथाखौ दहाय होनानैनो सा सानजा भारत हादराव गोबां हाथियार लाग्रा आफादफोरजों सोरखारा गोरोबथा खालामदों। अब्ला बिटिआर गोरोबथाखौ मानो फोथायखेबस' खालामनो नाजादों? नभेम्बर दाननि 20 खालाराव मोन 6 सिडुलखौ लानानै दिल्लीयाव सेमिनार खालामगोन। बेफोर बाथ्राखौ बुंदों दिपेन बर' बिथाङा। मख'नो गोनां बाथ्रा दि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोन 8 दाबिफोरखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंलांनायखौ नुनो मोन्दों। नाथाय समाजारि बिजोङाव मोनसे भिडिअ' स्प्रेड जानायखौ नुनो मोननाय जादों दि जेराव एबसुनि हानजा सुरनायाव बाहागो लानाय समाव अर नांनानै गासै मोदोमा अरजों खामनाय जाथाय। नाथाय बे जाथाया बोरै जानो मोनखो? बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो क'क्राझार जिल्ला एबसुनि हानजा सुरनायाव बाहागो लानाय सासे सुबुंनि मोदोमाव अरा नांदोंमोन। एबसुनि मोन 8 दाबिफोरखौ बुंनो थाङोब्ला गिबियावनो मख'नो हायोदि संसदनि गोजां बोथोर पार्लियामेन्टआव 125 एमेन्डमेन्ट बिल आरो आर्टिकोल 280 खौ थाबैनो मावफुंनांगौ। कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लायाव थाग्रा बर'फोरनो एसटि हिल थामोनथा होनांगौ। BKWSC खौ आबुं थामोनथाय होनायनि गेजेरजों गामि फोसाबथाय आरो बिसायख'थि खुंनांगौ। बिटिआरनि सिङाव थानाय फरायसालिफोर आरो फरायसालिमाफोर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय फरायसालिफोरनि जेंनाखौ सुस्रांनाय। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाजों लोगोसे बिटिआरनि खोला बाहागोनि गामिफोरखौ सोफादेरनाय। अरन मोनथाय आयेन थामहिनबा FRA 2006 नि राहाफोरनि सिङाव थागिबिफोरनो हा मोनथाय होनाय। बिटिआर दाथायारि सानज'थाय जौगाथायनि थाखाय 1500 कोटि रांनि जुनिया जौगाथाय पेकेजखौ थाबैनो रिलिज खालामनांगौ। आरो 8थियाव दङ बारग' एनडिबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय आरो बारग' एनडिबिफोरनि केसफोरखौ फोजोबनाय। राजखान्थिनि मोनसे खौरां। एनडिए नागारसिगोन इउपिपिएल दोलोआ फैगौ 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों इउपिपिएल पार्टिया। मख'नो गोनांदि इउपिपिएल राजखान्थि हान्जाया एनडिए नागारसिगोननि इसारा होदों, जेराव फैगौ 2026 नि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों होनना क'क्राझाराव इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारिया मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बिबुंथि लाखिनायाव बिथाङा बेबादि बुंदों। सासे आइजोआ न'निफ्राय गोमादों। फिसाय गौतम मजुमदार आरो नखरनि सोद्रोमाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव नागिरदोंब्लाबो जेबो खौरां मोननो हायाखै। जाथायजों लोब्बा लाखिनानै फिसाय गौतम मजुमदारा सारिदुवार पुलिस थानायाव गोमानायनि रिपर्टखौ सिगांग्रो गथायखांबायमोन। नाथाय दासिमबो खौरां मोननाय जायाखै दि बिसिया बहा दंहैयो। रिपर्टनि रेजिस्टार खालामनायनि उनाव सारिदुवार पुलिसआ गोमानाय आइजोखौ नागिरनायाव खामानि मावगासिनो दं। नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों दि सोरबाफोर हिन्जावखौ बहाफोर नुसनबायोब्ला 8723853415 बे जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों। जुबिन गार्गनि न्याय नागिरनानै 40 सान बारलांबाय। जुबिन गार्गनि रुंसारि जानानै थांनाया। जुबिन गार्गनि बिसि गरिमा गार्गआ जुबिन गार्गखौ न्याय नागिरनायाव गोसो बायदों। जुबिन गार्गनि रुंसारि जानाया दानसे बारलांनायनि उनावबो बिथांनि बिसि गरिमाया दासिमबो न्याय मोनैनि थाखाय गोबांथार पस्ट खालामबोबाय थादों। फिसाय गोमानायनि दुखुनि समाव गरिमा गार्गआ ससियेल मिडियायाव मोनसे स्पेशेल पस्ट खालामनायखौ नुनो मोनबावनाय जादोंदि जेराव बिथाङा लिरदों गासिबो लाथिख'सो। बे फेसबुक पस्टआ पाब्लिक जानायनि उनाव गुबुन गुबुन बेंखनफोराव गुवारै सावरायजादों। जानो हागौ गरिमा गार्गआ मेंनाय गैयाजासे न्याय नागिरबाय थानाय समाव नागारनाय मोनदांदों। मख'नो गोनांदि 40,000निबो बांसिन सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांनि पस्टआव गाव गावनि बिबुंथिफोरखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदों। गोबाङानो जास्टिस फर जुबिन गार्ग लिरनो थाखाय हेशटेग बाहायदोंमोन। माब्ला समाव जुबिन गार्गआ न्याय मोनगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन।
जाग्रा आदार नागिरनानै काजिरंगा नेशनेल पार्कनिफ्राय ओंखारबोनानै कलियाबरनि सिलगाट कामाख्या रिजार्भ हाग्रामायाव आश्रय लानानै थानाय गान्दानि गोथै सह'खौ बुधबारनि फुङाव एबा दिनै फुंबिलि समाव जायगानि सुबुंफोरा कलियाबर साहा बागाननि साखाथियाव गोथै सह'खौ नुनो मोन्दों। सिलगाट हाग्रा बिफाननि मावथिफोरा जाथायथिलियाव दंमोन आरो बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनबाय। हाग्रा बिफाना सन्देह खालामदों दि गिबि नायबिजिरनायाव नुनो मोननाय जादों दि मोसानि गाग्लोबनायनि जाहोनाव गोजौनिफ्राय गोग्लैबोनानै गान्दाया थैदों। हाग्रा बिफाननि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जुनार फाहामगिरिफोरनि आनजाद नायनायनि उनावसो गुवारै फोरमायथिनाया सोराङाव फैगोन। मख'नो गोनांनि दानथामसो सिगां गान्दा माहारियारि पार्कनिफ्राय ओंखारबोनानै सिलगाट ओनसोलाव गिदिंलांदोंमोन होनना बे बाथ्राखौ मिथिहोदों। गहपुराव दिनैसिमबो मोसौ खावनाय जाथाया सोलिगासिनो दं। थांनाय मोनायाव गहपुरनि सानजा रुगुङाव थानाय ककिलागुरिनि गंनै नखरनि मोसौ गलिनिफ्राय खावग्राफोरा माब्रै मोसौ खावदोंमोन। 12 नं माहारियारि राजा लामानि साखाथियाव थानाय ककिलागुरि जौसांनि साखाथियाव थानाय लकी गगैनि मोसौ गलिनिफ्राय मोसौखौ खावनानै लांदोंमोन सिखावफोरा। मोसौ खावजानाय नखरनि सुबुंफोरा जादों फारियै लकी गगै आरो बुदुराम बर'। मख'नो गोनांनि जायगानि माखासे थागिबिफ्रा सिखावफोरखौ बलेर' पिकआप गारियाव मोसौफोरखौ लानानै थांनाय नुदोंमोन। हमजानाय सिखावफोरखौ होबथानो नाजानाय सासे सुबुंखौबो गारिया हुमखि होदोंमोन, नाथाय बियो गावखौ रैखा खालामनो हादोंमोन। जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामनाय बायदिब्ला सिखावफोरा ककिलागुरि गुदि फरायसालिनि लांगोना खाथियाव मोसौफोरखौ लांदोंमोन। हामासआ दावहा दोनथ'नायखौ सिमफायनानै अजद होनायनि उनाव इजराइलनि रैखाथि हान्जाया गाजायाव गाग्लोबदोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। जाय गाग्लोबनायाव जिउ खहा जानायनि अनजिमाया 90 जाबाय। खौरां मोननाय बादिब्ला इजराइलआ गाजायाव गाग्लोबनो थिरांथा लानायनि बागै आमेरिकानो मिथिहोहरदोंमोन। बे समावनो गाहाय मन्थ्रिया बोलो बाहायनो बिथोन होनायनि उनाव बे गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि दसे उनाव गाजा नोगोरनि अल साबा ओनसोल आरो कानु युनुसआव इजराइलनि एयार स्ट्रिकआव गाग्लोबजादोंमोन, जेराव इजराइलआ गाजायाव गाग्लोबनायाव गासै 90 सुबुंफ्रा जिउ खहा जाबाय होनना मिथिमोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।